Tipra hastani Joto lukuno Puila nani kakam Yapharo. Tini noni buskango ma paimani yagulo pokai mose. Thana 28 tarik Agos Chini Tipra motha tai bubagrano personal attack khlai Haridhan Debbarma mui khoroksa borok social media tai YouTube channel je kok samani kerong abono toyino tabunong buskango kisa phirokmung nayo tamni hingakai Haridhan Debbarma tamo rasmatik khaika bini background tamo abono bo tipra hastini boroke sinani nango tami hinba bo tipra mothani against je kok samani ba bo tipra motha join khlaika ba tabukko da tongkho abrono bo kisa srai unan nango tipra hastini bororo এবং bo dofani bagai asino kahaman subui tongkai dofani bagai bo mukti khlai tongkakai bo dofani bagai tamo khlaika obo bo bini kogo kono srai kre omo simiya bo agi silai be choba khlaika এবং silai be choba khlaiei tangai bo khari phainani nangkha omoni bo kereng kothma kisa tongo ekai tai bo oro phaiei bini personal bo tabosuk jora khoro bosuk kaijakha ba tamongkha omorok nobo tipra hastini bororo kisa saimanani nango nka omono rugaina ang tini lukurongni buskango kisa kok sanani nayo salpolomani ulo ang puila no sanai Haridhan Debbarma bini mung kwbangma bono boi hopreng hinin siniwo nka bono thumnai borok boi hino omtike bini mung simise 6-7 ta tongo bo talo waisakai mung selayo ekakai omtikeino bo tipra hastini borokno maje khai chukli ruo tai femlobo tabosuk jora bo rajnotiko khaika ba bo rajnotik no tui dofani bagai choba khlaika oboni kono mukumu tabu bo khurei bo nijino khub kotor ni wansugo dofana wansugna hine dofani koksana hine wansugo kintu dofani bagai bo tabosuk jora tamo khlaika oboni ko khurei ang tini puila no sanai bosawo bo tipra motha join khlaika ko ang Haridhan no sungna nayo nungbuphro tipra motha join khlaika 5 tarik February যখন মহারাজা চিনি পার্টি ঘোষণা দিব মালঞ্চ নিবাস আ দিন ব জয়েন খাইনানি নাयो বুবাগ্রা বন সাকা নং জয়েন খাইনানি নাঙ্গিয়া নঙ্গা হাইনো পার্টি ওয়াকম নিহনে সুতরাং আবনি পরে ব তাবসু পর্যন্ত পার্টি ওকনো জয়েন খাইকো উরাম ব রাজবাড়ি থাঙ্গো বিনি কাইসা তুমা ব ডকুমেন্টস রকলাঙ্গি থাঙ্গো মহারাজনো যে গোबांमा ইনকো ওই ব আসে বিনি রাং পুইসাংখা আবনো চেক খাইকেনো ব মানজাংনাই অ Haridhan Debbarma সুতরাং আং Haridhan Debbarma na sanani nayo bini kokna phirokmani sikang bo je kok samani kaisa YouTube channel tui ba social media tui je kok samani bo mo rosaina hanan nathun tai bo apology santun bo bagran thani tai tipra mothani thani tai tipra hastini lukurong thani bo ingko khoma haitun ke bo geta tipra len na tui kok saka geta tipra len ni সম্পর্কে বতাম সাইমান geta tipra len dabi khlaime ki जों Haridhan no sungi khaina nanga na haita tipra motha মহারাজা চিনি মঠানি চেয়ারম্যান মহারাজা প্রদ্যুৎ কিশোর দেববর্মা কি বিনি পরামর্শ নাই ত্রিপুরা মথানো চালানো নাঙা নাহাইদা হ্যাঁ নং যদি আসিং ন সাইমান দংকাই হাস্তিনি বরং ফিয়কমান নাই সাইমাকাই কনস্টিটিউশননি রাইটস রং তুই নঙাসিং ন সাইমানি দংখাং কে ফান্ডামেন্টাল রাইটস রংনি সম্পর্কে সাইমান দংখাকা নং খাইদি নং লুকুরনো তুই খাইলাইদি नों सुप्रीम कोर्ट केस खालायदि हाई कोर्ट केस खालायदि निनि सुप्रीम कोर्ट नि गोबां मा लयार बो सिंजाक दंगो अंगाखाय अनेक बेरिस्टार बो सिंजाक दंगो नों बारनो तै खालायदि किन्तु तिनि तामसं नुखा Haridhan Debbarma तिनिसि पर्यन्त एनआरसी केस खाइखलायखा सीएबी नि केस खाइखा कोनो नोंखौ मिसिल मिटिंग थाङै बो बुसाइखा कोनो मारि दातं Haridhan Debbarma नि तामो खालायखा बो যখন রিটার্ন স্ট্রংনি যখন তাই এনকো রিটার্ন স্ট্রংনি যখন অর্গানাইজেশন খাইজাকা টিইউআইপিসি ও আরো ফাইমালিয়া নানান তান চক্রান্ত খালাইয়া কই বড় রংন কেসা কেরেং খাই সবাইনানি সারা বিনি তাবসু কইন্দ কোন মারি করে Haridhan Debbarma গেটা ত্রিপুরালেন সম্পর্কে তাম সাইমকা গেটা ত্রিপুরালেনি সম্পর্কে কনসেপ্ট আবো চিনি বুবাগরা রিমানি বুবাগরা পরিষ্কার ন সাকা তাবুক যে এডিসি তংমানি ও এডিসিনি ফাতর যে twiprasarwchapmwng আগরতলা খবই অবরণ তিন সিং কাইসা গেটা ত্রিপুরালেন সিং মা খাইনাই এবং আবো ভারতনি সংবিধাননি বিসিঙ্গন সিং অমন মা সাননাই এবং ভারতনি সংবিধাননি আর্টিকেল 2-3 আবনতি
बसावा अब भारतनि संविधान ग्रेप्तार त्रिपुराल्यान्ड हिने कुन गखरै आं सानै नायो भारतवर्षनि संविधान त्रिपुरा 6 शिड्यूलनि कुन प्रोभिजन करै किन्तु त्रिपुरा हास्तिनि लुकरंनि सभाबाय तत्कालीन चिनि टिउजेसनि जातीयतावादी आन्दोलन बाय अपरदिके विजय कुमार रांखलनि सिलाइनि सभा प्रेसारकलाई इन्डिया गभर्नमेन्ट जोंनो 6 शिड्यूल लिरनानै बायदं आरो चिनि बर'नि गोबांमा थैखालायखा गोबांमा कलमतैखा जेल जाखा अम हाइ सभानि बिसिंतिनो जों दिनै 6 शिड्यूल माखा जों दिनै डिमार्केसन खायो दिनै त्रिपुराल्यान्ड फानै हिन्दी ग्रेटर त्रिपुराल्यान्ड जों सानै माखा आरो दफानि पार्टीनि अब तो बुबाग्रा बनिजन वानसुकनाय हरिदननि कग्न तुयै बा हरिदननि परामर्श तुयै त्रिपुरा मथा चालनो नांगाने अब तै कुनु अंको करै रायदा करै के हरिधन देबबर्माले साबोबा बतामनि बनिजे न एडवोकेट हिनि मने खलायो किन्तु बबर परि एडवोकेट दुंखा ताबसक जरा खरबसक अंको ब कोर्ट ब हेरिंग खायका त्रिपुरा बार एसोसिएशन बिनि मुंगा दं अबनो चेक खायकेन ब मानजागाने ताबसे पर्यन्त কোনো মারিকরিখ হরিধন দেববর্মা एडवोकेट नंगै सिको खरकसा न फियकमानि बा खरकसा आसामी न जेल नीति खायमानि अमने कोनो मारिकरै एवं बताबुक ब बार एसोसिएशन बिनि जे एडवोकेट नंगै एलएलबी पास खाई परिबोई ब जे फाइमानि अमनि ब ताबो बार एसोसिएशन ब बिनि सर्टिफिकेट दाखिल खायकानि कोनो प्रमाण करै सुतरां सारा त्रिपुरा हास्तिनि लुकरंनि लगी बजे एडवोकेट उदां खाउंगिया अबा आनि कैसे सस्पेक्ट दंगो एवं अमर बस्राय स्रायकै सानांथुन बबर परिउइ अंको एलएलबी नि सर्टिफिकेट न तिखलायका गाय बिनि कक फिरंनान सिकां बिनि तेबो किसा कथमा सानानै नांगो ब जरा कैसाव एनएलएफ तिनि इंको सिलाइनि बाय सभा खालायनान बागै थांका पाब्लिसिटी डिपार्टमेन्ट नि ब चार्ज मांखा ब पार्वत्य सत्यग्राम थांका आरो थांगै पार्वत्य सत्यग्राम रामगढ़नि खरकसा डॉक्टर गीता देबबर्मा नै ब तंग ओ गीता देबबर्मा ब नुबै हामजागै बिहि तंगतै ब हामजागै दल जे नानको बुरि बाय केसा केरें मानि परेमन ब निजे पानिशमेंट चानानि किरoi ब एनएलएफ ति संगठननि खारि फायो अबंखा बिनि सिलाइबे सभा खाइमानि इंको लाइबुमा का आबनि परे ब फायो आरो गोबांमा सिलाइबे सभा खालायनानै एगेन्स्ट ब अनेक पक किसु साका अनेक अजमारनि एगेन्स्ट ब कक साका आबनि उलो ब गोबांमा उरो मथा खालायनानै हिनै ब गोबांमांको खायका जखन त अरुन्धति नगर इंको मिशन कमप्लेक्स तंफ्रो आफर ब गोबांमा बरक साइमाने बिनि चरित्र सम्पर्के बिनि निजेनि बिहि कंगतै ब साका त कैसे बुरि नाहरै बबे कायजागै बसा चला साइकेसे त्रिपुरानि बुबाग्रांनाय जिसुं सिनाय बस हानो मुथांमानाय अमतिबो एक जरा कैसे ब खूब प्रसार खालायका त्रिपुरा हाव आबनि परे बिनि बिहि अकरा तंथुनि ब कागै ताबुक ता कैसा बुरै नाहरै ताबुक लेमु सराबो बतंगो के मतिखाय सिमिया ब सुदु अम सिमिया हानि ब दालाल माफिया खालायो हा दालाल माफिया खालायिन ब तिनि बिबन बरंना खयै थकगै तिनि ब गारि नगर गोबांमा खायका जुदि बिनि सोर्स अफ इनकाम जुदि इडि रक्सिया खायलाय थांगाखाय ब ताबुना मानजाय बिनि अ इनकाम बरनि फाइ बरनि ल्यान्ड फने हिन्दी ग्रेटर त्रिपुराल्यान्ड जों सानै मानखा आरो हरिधन देबबर्मा ताम भूमिका दं हरिधन देबबर्माले ताम खालायखाबा नोंगासोनो सिनाय नुनाय हिंगाखाय सुतरां हरिधन देबबर्मा ब कोनो ना कोनो कायसा एजेन्सिनि सुक्ली मानै अथवा बरनि थाने रां पैसा मानै ब तिनि अ त्रिपुरा मथा ताय बुबाग्राना पार्सोनेल एटेक खालाय दंगो अमनो आं सेलेंगो एवं त्रिपुरा हास्तिनि बररक बनो सेलेंना नांनाय एवं बनो सेलेंनानि उंथुन हिंगाय ब गेट त्रिपुराल्यान्ड तै सिरियस दा हिनि बसाव तामनि सिरियस जों सिरियस एदिबा जों त्रिपुरा हास्तिनि क्षमता फाइमानि यागुल बुबाग्रा न खबै चिनि त्रिपुरा मथानि अजामारक जत्तन अजामा जग्रक जे कग्रिमानि चिनि लुकरंनि बुसकांगो जों एडिसिओ क्षमता फाइमानि काउन्सिल आचुकमानि लगी न चिनि काउन्सिल जों तिनि अबन रेजुलेसन पास खालायै जों दिल्लीवर हका राज्यपालनि थानि दिखा स्टेट गभर्नमेन्टनि थानि हका रेजुलेसन जों ताबुंनो मानखायनि साया अन्यन पार्टी जे लामा कासुखाखायनो मानखा गेटर त्रिपुराल्यान्ड मानखायनि जों साया जों रेजुलेसन पास खायके चिनि काउन्सिल अब दिल्लीआव पाठक जाखा अकक्सि साव
ke ningoro boro go sai tongkha ba geta triparland ko manai ne jeng saka geta triparland tabuk sing soba khainai buskangni 2023 অমনো আরো যদি সিং কন্ডিশন নাই যারা চিনি গেটার ত্রিপুরালেন নং হরিদনলে আর বানগৈ সানাই সাবুবা 17 মাস মাননে जों 17 मास माना दिन साबा अ 17 मास नि बिस सिगांगो जों थानचा खलायै जों जे जों निर्वाचन फाइ दङ अरो जों मा बातायलायनाय एबं जों कायसा आरो फेक्टर रुंगै मा बसानाय अ कक्सि मा सावो आसक दिन चिनि दफानो गोबां पार्टियाव बागै जोंनो टुकरा टुकरा खायै थों दंमानि जोंनो दाबो थानचाखै जुदि कय मा खांगाखाय जों आरो चिनि एचिभमेन्ट फाइनाय आ कक्सि साबले के नों आरो हरिदन चुकलि दिनायले साबा नों कि नाया तिब्रासार थानचामथों तब तो थानचानो जों थानचामो बागैनो तो जों किसु जरान बिसिमनो तो एदिसु खमता फाइमा खाबले तब कामियाम सयो तब कुनो निर्वाचन करे तब कामियाम सयो साल ब्रुम ब्रुम तिब्रा मथाव फायो चिनि बररक लेखापरा रोंखा वानसुंनो रोंखा गाहाम वानसुगै मांखा आबोनि बागैनो बबो गाहाम हामिया तिनि तिब्रा मथाव दल दल खाय फायो बबागरनो चिनि थिनांनि सबाव आरो लगिरिनानि बागै सेंक्राक जे उनानि बागै न तो तिनि तिब्रा हास्तिनि जतो बर फाइ दंदे तिनि सुरु तिब्रासा सिमिया गुबुननि दखनि बरबो ताबो फायो तामनि बागै कारण चिनि थिनां गाहाम उनानि नांनाय चिनि थिनां अब सिकोल दुंनान नांनाय चिनि थिनां चिनि गोसों उना नांनाय आबोनि बागै न तिनि जतो तिब्रासार वानसुगो आ बुबागरा सारा अ मनते इंगो सबाना ताइ बुसखांगा बुक्लां मालिया जों गोबां रिजनल पार्टी खायखा बिबनो इंको नेशनल पार्टी नि तला दं तामो माखा 72 बছर तामो माखा बचों सादि किन्तु तिनि बुबागरन तैफांबाय जों एदिसिबो क्षमता फाइमा लगिनो जेदा कग्रिमेन्ट जों खायखा ताबो कक बरबाय दरगास्तरि माखा ताबो कक बरबाय बिबनो मुंनो स्लाइबिखा तिनि 100% रुस्टार तंमोन आबनो अंको खायरिखा तेबो गोबां मा तिनि इंको ताबो इंको खालायजागै दङ मकि दफानि बागै सामुंटांजों मैया साबो खलायखाबा मनो अतिब्रा मथा बुबगरान तैफांबो क्षमता फाइमान परे न खायखानाबले बो इंस्ट्रुमेंट ऑफ एसेसन नि कक साबो इंस्ट्रुमेंट ऑफ एसेसन बतामो बुझी अ इंस्ट्रुमेंट एसेसन न उनको इनवैलिड खाने बागैनो तो 9 सेप्टेम्बर 1949 सन मार्जर एग्रीमेंट कक सावबो आरो सुदो राजारामनि कोना बागै नों जुदि इंस्ट्रुमेंट ऑफ एसेसन न ताबुबो नों उनको खायतम हो हंगाखाय नों केस खायदिता आबनो तै राजा खायमालिया तिब्रा मथानि अजामार खायमालिया विजय रांखल खायमालिया जगदीश सुदो राजारामनि कोना बागै नों जुदि इंस्ट्रुमेंट ऑफ एसेसन न ताबुबो नों उनको खायतम हो हंगाखाय नों केस खायदिता आबनो तै राजा खायमालिया तिब्रा मथानि अजामार खायमालिया विजय रांखल खायमालिया जगदीश देबबर्मा खायमालिया चित्तरंजन देबबर्मा खायमालिया एनसी सं खायमालिया हाँ मेबर कुमार जमाते खायमालिया नों हरिधन देबबर्मा केस खायदिता नों खरसा एडवोकेट तुम टंग हंगाखाय नों आइन आसनो सी टंखाय भारत संविधान मुखस टंग टंगाखाय नों हाई कोर्ट केस खायदि सुप्रीम कोर्ट केस खायदि तिब्रासानि बागै नों 3 जरा ताम केस खालायखा नों दफानि बागै सारा हायुं गुरिवै नों आइन सायमान दंखाय नों 3 पर्यन्त थाङै जेनेबाव थाङै जातिसंघ कायसाफान कक सायमानिया दिनै बिके रांखल थांखा आं निजे रंजित देबबर्मा 1997 आव थांखा हा गोबां मा कविता जमातिया थांखा अबना करे तो गोबां मा तिब्रा हास्तिन बरक दिनै एन्थनी देबबर्मा ह्युमन राइट्स नि कास खाने बबो थांखा दिनै एनआरसी केसो नोंथामो खायमाया एनआरसी केसो जों बुबागरनि लगिबो आं रंजित देबबर्मा बरम गनां बिके रांखल बरम गनां जगदीश देबबर्मा तिनि सुनील कलय बरक जतन खायखाबले पाताल किनात खायखा नों आसंनो दफानि बागै वानसुंनाय वानसनो नों फातार हानि फाइने रंना नासलेनाय नों ताङै तिनि केस खालायमाया ताङै नों लगिरिमाया हा नों तिब्रासार न सावो तिब्रासार काबु थानसा खायि बुबागरा नाकि मुसु गायके गयनको खायतन काबु नों तिब्रासार न मुसु दानु नों हरिदम नों निने कगनो उइद्र खायना नांनाय उइद्र खालायकाय निने एगेन्स्ट जों मा बसानाय नों तिब्रासार लिडार नों नों मुसु दानु बनो कि मुसु मांदे बर बनो गयनको खायतन हिन सानो
अमा नों कक सानान सिका वान सुगै कक साना नांगाने नों मुसुक दा नोंआबो नु गेदिबा हा एका अमा न आं सानानि नायो जे नों बुबाग्रानो जेता सामानि तिब्रासार अजमारानो जे मुसुक रखनि सामानि बा बुबाग्रानो पार्सोनेल अटैक खायतोंमानि अमा नों उइद्र खालायनानै नांनाय एबं उइद्र नों अबश्य मारिनाय नों थानसानि व्यापार दसर देवनि कगनो साका दसर देव बर थानसानि कग साकाबा दसर देव जन शिक्षा आंदोलन खालायका तामनि बागै राजा र तिब्रासारनो परिरिया राजा र तिब्रासारनो फोरोंया तिब्रासार शिक्षित तंग खांग्याकाय राजा सेकजागन आमते सिक्रै ताताल कक साइ दसर देव खायका जन शिक्षा आंदोलन तिब्रासार ताम खाय जन शिक्षा आंदोलननि मुकुमता मतंग नंगानो साला जन शिक्षा आंदोलन निनि खालायै दिनैसि पर्यन्त कायसे स्कुल ताबो मुकुमु आनो फुनुला तिब्रा हासकाय चिना आइडियोलजिना हामजाके फाइदि निनि थिनांनि सबाना वान सुगुय चिनि दफानि कगनो वान सुगुय चिनि हानि कगनो वान सुगुय नों बुबागेरनि आइडियोलजिना हामजाके फाइदि मोस्ट वेलकाम नों आरो चुकलि दिनैले साबोबा नों साजायके तंनि तिब्रा माथाना कारिबते गोबां रिजनल पार्टी तंले ताबो तंले नों खाइदि आबोनो नों आरो पार्सोनेल अटैक खानायले आबोनो साबानो हा नों पार्सोनेल अटैक खानायले साबानो तिनी बुबागेरनि आइडियोलजिना हामजाकिनो तिनी तो आईएनपीटी जोतो फाइखनाबले तिनी एनसीटी याखरै फाइदि केनाबले हा अबनो काइबो गोबां मथा फाइका जों टीआईपीसी जोतो न दिक्लारि फाइकाबले अमनो काइबो गोबां एनजीओ त फाइदिकाबले गोबां मा सेबु खानेर फाइकाबले तामनि बागै नोंला अबनो आसिकनिको मकलो फन कलाइजाखाबा जों थानचां मानो तिब्रासार दफानि बागै थानचां मानो लिन मकलो तांगै फन कलाइजाखानो तांगै नों नायमैया नोंले तामो नाय तिब्रासार अरय परयं तंथ नंगबो द नाय नों हरिद आबनि बागै ननो सानन नायो जेता बुजिया आ कंनो नोंता सादे जेता बुजिमन खादे निनि जेता हामजां माने नों राजनैतिक पार्टी फाने खलगै तंदि नों सभा फाने खलाय तंदि अनसन फाने तंदि हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट केस खाय तंदि किन्तु नों अन्य पार्टी न सेजावै बा अन्य पार्टी न अजमा न नों कोइ तांगै नों कक सानाबा हा नों गठनमूलक आलोचना खालाय दिता कन्स्ट्रक्टिव नों खायदि कक सादि हा ओरनि देंसा ओरनि देंनि खाय नोंतांनि अब बेंग खालाय ककसा नों हरिदन अमनो वानसुगै नायदि ननो जों सानन नायो नों तिब्रासारनो मुसु गयनगो खातै खायतनबे थैनि साका हा नोंतेबो साका जे भारतनि प्रेसिडेंट प्रधानमंत्री चीफ जस्टिस सुप्रीम कोर्टनि चीफ जस्टिस न विश्व हिंदू परिषद नि इनको बीजेपी नि प्रेसिडेंट न ह्यूमन राइट्स ऑर्गेनाइजेशन नि इनको चेयरमैन न ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर न नों मेमोरेंडम लेखापो 300 पॉइंट नि मेमोरेंडम नि रिजल्ट तामो नि नाबो जुदि न काहाम वानसुक माने काहाम को माने काहाम के काय 300 पॉइंट अब नि रिजल्ट रेस्पॉन्ड न मा माखा तांगै माया नों वानसुक दे नाखेनि नि आ जे सैजाक रखरमानो नि ना दिस्ता 36 पृष्ठ मेमोरेंडम र 40 पृष्ठ मेमोरेंडम र रहमानि तामुखा नों आबन कखाय तांगै सायाला तांगै रेस्पॉन्ड माया आ कखाय सायानो नों करं हिमलासा नों उकिल हिमलासा कक करं हिमलासा नि सम्पर कुन अभिज्ञता करे साका ओ तुइनि यंग पुरवाहाय इनको बखरक ठीक करे अन्ति बररनो अन्ति कक साव आबनो उनखा हरिदन आं हरिदन सानानि नायो निन अकगनो नों उइद्र मा खालायनाय एबं उइद्र खालायनायखाय जों निन एगेन्स्टआव माबो सानाय इमिडिएटली नों लुकुरंनि बुसकांगो नों एपोलॉजी मा साननाय नों क्षमा मा साननाय नों नाकार मा साननाय ननो जों कुन दिन कइमाया बसाव ताव तिब्रासार काउन्सिल सलायतंगो जैकेट सलायतंगो बबा काहाम बबा हानिया अब बिनि भारतनि संविधाननि राइट्स न सुइजाक दंगो बताम खायनानि खायनाया अब बिनि व्यक्ति स्वाधीनता बबा पार्टी खायनाय खालाया सोलायनायाबो बिनि अधिकार नों सानायले नों हरिदन सानायले साबा नों हरिदन सानायले साबो नों अकगनो जेसा पार्टी फानो नों आहाय बरक 300 पर्यन्त कयटा पार्टी नि लगिवा थांगै खिखरक आइकै ओ सुइ बुंगो नि लगिवा हिमा नायके नोंबो हिमैका
ha non ke ba kono rasonik party da nang tipra mo thaba ukolo phai to mon non sing na ta phadi da ka non nung kha nang se ukolo phai guri phai bile non nung kha ba nang se phai guri phai bla nang se bubagrai malai na ni a kagos potro tai khai hopung tai phai bla aboni sriman da o boy na sigi sri tai phai tuma sible na ni na bono nu geda ni na kono kagos no nang sao raja kai joto na siu chini raja sa saka bang joto na siu ne raja judi bo sak no ang no joto na siu ne kosi tong ka tini ase chini borong gana bikerang khur songrong no te kebang ma chini ojamar no tui to bo pok sakla khumle ha kebang mar chini senior leader no tui bo asugi koklam salai gla khamo senior leader chini buri rong tui kok salai gla khamo iyor dong tui kok salai gla khamo kebang ma borong ni paramoso na gla khamo ble mora sa saka ba tangi nanga bono tatal chengre bano ku sa nin uddesho tamo omono cheng wansungna nangane tapuro heka kai bo hai sing naki jotona ne yes man khai ton khabo samne yes man khai kya nang tipramota hamja kai china ideology na hamja ke phaidi nini thinang ni sobana wansugui chini dofani kongna wansugui chini hani kongna wansugui nang bubagere ne ideology na hamja ke phaidi most welcome nangara chukli ne le sabuba nang saja ke toni tipramot thana kari bute kebang regional party tongle tabu tongle nang khai kha nang abon kokhai tangi sayala tangi respond maya a kokhai sayana nang kereng himlasa nang ukil himlasa kok kereng himlasa english manai himlasa hindi manai sa tangi nang abon khai mungsa pano lukurong buskang saimaya ha nang sinia nang asamo north east ni indigenous peoples forum ni conference thangpro ang nije tongo patal pina tongo ha nang da basa ni nani chance maya last pinta ono chetia nang saka bon chance ka se ri ba kok sana nu sungja go ne tapre nang yakmuru yak roma hai kai nang mankha aro kobor hai kai ko khai kai munija kha nang buibai hachi thatta khalai jaka basa ni pro numuti da tong nin bason tabo chini khorango tongphona apru chini khorang ni tiprani inko thango media thango nainela nangabono buye muni jangmane nang kebang ma borong ne no tei saka nang rajkumari program ni kongno bo tei saka bona hanok himya chini rajmata khoyo kaisa program bo saka bo porichoy khai pru saka bo tinin simi jotoni kukui siungnai hini saw nangaka hanok hin saw nang to tong bafro ha nang buni kok ni khuk ni kok na khlaya nanga kok rok saito ras poribar le nini bagai tam birudi da khaiba nini nu khungo tam khlai ke ba nang je ras poribar ne against nang kok sa buba garale nini bagai tam hamya kok saka ba nang buba garale against to kok saito ha tamo nang buba garale nini against to tam hamya saka nang sadi tini boro rong nang musuk slamka अजमारना मुसुक सलामका हा नों निजे मुसुक गई माला कारजा खाने न महाराज भाई माला कारजा खा नों मुसुक दा माला कारजा तो नों मुसुक नों नाबले माला कारजा माने मुसुक गई नों माला कारजा गो मुसुक गई नों हमते कक सावो नों हाय हरिदन निनो यूट्यूब चैनल नों बार नायने तैसा नों नायने दि निनि जें कोन आरो बुइताम कमेन्ट बो खाइजानो नायने दिनो आं लास्ट मनो सानाय तिप्रा हास्तेनि लुकुरंग ताकुरो बुकुरो जों बुबागारनि तै फांबाय चिनि थिनांनि गाहामनि बागै चिनि दफानो मोथांनायनि बागै अ हानो फिरकमानानि बागै जों जे सबा खालायतमानि जे आइडियोलॉजी न तै जों सबा खालायतमानि अमनो थिग्लामा ताबो सुख जरा बुसकांनि सालो तामो फाइनाबो जों साइमिया किन्तु चिनि वानसुंमा तैयै ताबो सुख जरा जों बुबागारनो न नुगै दंगो जों चिनि टारगेट चिनि डेस्टिनेशन जों सगैनानै नांनाय जों आसुक जरा सगैयै चिनि दफाना बानसिनानै लामानो जों फुनुगै माकलांनाय जों सामुं गाहाम तांमानि बिसि गाहाम तंखां गेकाय लुकुरो जोंनो सापर्ट खायनाय जों जुदि दफानि बागै सामुं तांबाय एकाय लुकुरो जोंनो याकरि थानाय अमसि क किन्तु हरिदननि चुकलिबाय हरिदननि क खामे सामाबाय पर्सनल अटैक खाइमाबाय जों अराय पराय उंगै लाभ गरै गाय सुतरां ताकुरो बुकुरो आं तिनि जतनि थानि न कयनानि मुसुंगो दिनै इंकनो
खोनायै जों सिनि टारगेट जों मा दंनाय सिनि दफानि थिनां बुबागेरा ताबोसो पर्यन्त सिनि दफानि बागै ताम ताम खालायखा अमन नरक जतन साइमानो बा एनआरसी नि बागै सुप्रीम कोर्ट केस खालायखा लुकुरंनि थानि खक्सा रां थुमियावै बा सुप्रीम कोर्ट तिनि फातेर हानि बर रक फाइमान रन सायै बासाय खायै फिरगै रखनानि बागै तिनि ब सुप्रीम कोर्ट केस खाई दंगो एवं ताबो आबो सुप्रीम कोर्ट पेंडिंग दंखा आबो बार्दिक माखाय जों कायसा काहाम इंको खाइमाना चिनि बागै काहामगन तिनि सीए बिनि एगेंस्ट बुबागेरा तिनि केस खालायखा सुप्रीम कोर्ट खक्सा रां बुनि थानि नाहायाव तिनि बुबागेरा अमना कारिब गोबां बरंनो तिनि बिन नगो थांगो परिमाया रंनो तिनि सुबाव बुबागेरा फाइमे रंनो पंको फातर कामखाय तंगनि फाइमे रंनो तुबि फायो तिनि मकल लुगिया बेमारंनो गोबां मारंनो गुवाहाटी रगतलाङै दिल्ली रगतलाङै ब चिकित्सा खालायो गोबां बरंनो बिनार नुखुं हाइमे रंनो ब सुबाव नक टांनायनि बागै सुबायो गोबां नुखुं बसाबतै रक सलिमाया आमति नुखुं न ब सुबावै तंगो ताइताम खायसने बुबागेरा हा बुबागेरा ताइताम खालायसनाय हरिदन ताबसो पर्यन्त खर बसनो सुबाखा बिनि कुनु मारि दातम हा बुबागेरा थानि नों हरिदन तामबा नों यास कुसुपन सुंगिया नों बिनि याकुंनि यास कुसुप जरा सुंगिया नों के आबुनि बागै न बुबागेरानि हामजांमानि मारि न नासिगै न ताइ ब थानसा तामनि बागै जोंनो उंदि हिंगा अमनो नासिगै न जों सिनि थिनांनि सबानो जों बसकां आगु मात्रनाय ताखुर जों बुनि कक बाय फेमलक जागै कुनु लाभ करै आं आबुनि साना नायो एवं लास्ट आं हरिदन साना नायो इमिडिएटली नों निनि ककनो उइथड्र खालायदि मीडियानि बिसिंथै आरो उइथड्र खालायंगाखाय जों न जेकुनु जागाव जों निनि एगेंस्ट जों प्रतिबाद मा खालायनाय जों निनि बिरुद्धे जों ककमा सानाय काय तिनि ताइताम सानाय ताखुर बुखुर आं खाख्लायो हरिदन ब बुबागेरा निथानि ताइ तिप्राम थानि थानि ब उनको नाकार सानै ब कक दातिनो फिरगाने हने हामबाय जतनाल।